आदै बार'फोर बोलायबाय न'आव दंना गैया जाखोरा मा मोदलाखब दिनैलाय मा जाफैलायखो नोंलाय ओरै फैगोनलाय ओरै खाथियाव फैलै खाथियाव फैयाबा आं जेबो बुङा ओमफ्राय नोंहा जोंनाव मा खि मोनजानानै फैबाय थानो मोजां मोनो देलाय बुंलाय आरे आदै जेराव खि दङ बेवहायथ' फैगासिनो दंना आङो खि गैयाबा नोंसिनाव फैगौ नामा आदै होरिया दे गोख्रै बुं गोख्रै मा बाथ्रा बुंनो फैयामोन ओमफ्राय नोंसाजालाय बोरै नोंसाजा माथो नोंसाजा दहाय फुंनिफ्रायनो आंनि फनखौ दिखोथायाखै फन दिखोनाय दिखोयै नोंलाय मा नांगौ बेद' नाङा आंनि न'आव फैनानै डिस्टार्ब दा खालामफैबाय था दे कुत्ता मा मोनफैबाय थायो जोंनि न'आवलाय नोंहा सिख्ला बेल' दस्रा गैला नामा आरो दिनैनिफ्राय जोंनि न'आव फैबावोबा होनखायो आं रुवा लानानैसो होसोहरगोन आं गोसोआव लाखा नों कुत्ता मासि गरमलै आदै बिहाव जाहांहां या कुत्ता मा होनदों नों आंखौ बिहावसो जोंलायबावदों नामा आंखौ बिदि नङाब्रा आदै थान्दा मथे रायलायनांगौ ना खोथाफोरखौ गरम रायलायनानै बोरैहाय जानांगौ जाखो दे थान्दा रायलायबाय आं ओमफ्राय मा बाथ्रा बुंनो फैयामोन गोख्रै बुंदो गोख्रै थांफिनदो खोथाया जाहैबाय नोंसाजोखौ आं गोसोथोयो नालाय ओमफ्राय नोंसाजोआ आंनि फनखौ दिनैहाय दिखाखै नालाय बेनिखायनो मानो दिखाखै होननानैहाय नोंसिनाव फैनाय जादोंमोन आदै ओमफ्राय बोरै नोंसाजोहायलाय गैया बियो आलासि जाहैदों दहाय फुङाव ओंखारलांदों हाब आदै नंगौ मा जाखोलै मासिबां आलासि जाहैब्रा आदै नोंसाजोखौलाय बारा बायह्राफ्राव ओंखारहोनाङालै आदै ओमफ्राय ओंखारनायालाय माथो जाखो नोंनिबा आंनिसो फिसाजोब्रा आं ओंखारहोनायालाय माथो जाखो आं ओंखारहोबाबो ओंखारहोआबाबो आंनि फिसाजो बियो नोंहा बुंनांगौ जेबो गोनांथि गैया मिथिबायना बा बिफायानो गासिबो फोरोंजोबो बिफा फोरोङाबालाय सोरथो फोरोङो बिमाबो गैया जाबाय नालाय बिफाथ' फोरोंखानांगोन ना बेखौ दे बाथ्राया जोब्बायबा थांदो आंहा गोबां खामानि दङ न'आव दुखु मोनलां आदै नोंनि बे बाथ्राखौ खोनानानै माखौ मा बाथ्राखौ दुखु मोनलायखो नोंहालाय बुंथ'लालां थादो आदै होरिया बेद' दासो थांनानै सुग बुंबाय आं फाग्लाखौ साला बे गथ'आ न'आव खामानि दंना गैया जाखो सामफ्रामबो बेरायथिंबाय थानाय नुयो आं खामानि गैया दामानि गैया खामानिबो मावनो रोङा जाखो हिनजावल' गोसोथोनो फैदों बाहाय बे फिसाजो सासेखौ न'आव दोनबाय थायोब्ला सुख गैया बुक गैया जाबाय थागोन आङो थाबनो बिलाइ हरनांसिगोन देवानिखौ लोमहैनांसिगोन जों गामि खाथियावथ' आमाय ससमा अला दंलै बेखौनो लोगो हमहैनांसिगोन आं दिनै गोसोखांखानायाव थांखानांसिगोन हाब बे बोराय बैसो समावलाय बेसेबां थाबायबाय थानो हानो आंलाय दसे बेयावनो 1 घन्टा 2 घन्टासो रेस्ट लाथ'वाबा उफाय गैला आङो सान्दुङाव बिदि दुङो नालै दुङोथाय दुङो एथ' हां खर' थिखिनियाव नांहां जालायनाय र' एसे बिरि सोमना लागोनि आं दासो थान्दा मोनबायलै एसे हाब आमायसो नों बायसो दंफैयो नोंखौनो उफा नागिरखोथाय आङो नोंसिनावबो नागिरहैबाय ओरै दखानावबो नागिरहैबाय जेराव मोनासै ओमफ्राय ओरै नै फोथारजों फैनानै दासो नोंखौ लोगो मोनफैबाय मामाय नोंथांनि मोननावहाय बेरायनो नागिरदोंमोन आं थाबै फैनानै सिनख्रि एसे सानाय मोननायखाय नै बिफाङाव एसे रेस्ट लादां हामानोथ' नांगौमोन मामाय बुंनायसाय माबा आमाय आंहा नोंजोंसो मोनसे गोनांथार खोथा दंमोन बावहायनो रावबो गैखाया बायनो सावरायसै नामा जायो बायनोलाय जायो मा बाथ्रा दे बुं रावबो फैखायानो बे जायगायावहाय माबा आमायसो खोथाया जाहैबाय फिसाजोखौ न'आव दोननो हायोबा जिउ फुद्रुक मोनथारबाय आं दिनैनो सेंग्राफोर नायफैगोन गाबोन सेंग्राफोर नायफैगोन न'आव दोननो हायोबादि सै नागिरफैबाय थानोसै बेनिखायनो सोरबा सेंग्रा मोजां नायनो मोजां एसे माहाजोन मोनब्ला हरसिगौमोन आङो दा नोंखौसो आमायसोखौहाय एसे नागिरनो थिननो थाखाय नोंखौ लोगो हमफैदोंमोन आं आमायसो नोंहासो मा बुङो मामाय नों माखौ सिन्था खालामदों आं दङना नैबे नुनाय ससमा अला थासान्दियावलाय माखौ सिन्था खालामदों नों मामाय जेसेनो हायो एसेनो थाब बानायनांगोनलै आमाय नों मा सिन्था खालामदों मामाय आंनाव 2 मानसि दंफैखायो र' बिसोरखौ गाबोनहाय लानानै नायगोन आं फसायोना फसाया गाबोनहाय नायनानै बिजिरनायसै जाया होमबा मामाय जासिगोन दे आमाय बिदिब्ला थांलायसैनि नामा बाजारावबो एसे खरस खालामनांगौ दङ आं थांग्रोदिनि आमाय नों दा लासै फैबाय थाबानो जाबाय दे जागोन दे मामाय थांबोदो नोङो आं लासैनो दखान थुयै थांगासिनो आं आमायसो आलासिफ्रा बबेनि जाखो एसे मोजाङै बुजायनानै खिथादो खोनासं मामाय बिसोरोहाय माबानि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो
ओमफ्राय गामिनि नामखौहाय मालदांपारा होनो। बै जिङाव जिरायनाया नैबे गेजेराव जिरायनायनि बिफा, ओमफ्राय बे गेजेराव जिरायनायाहाय फिसाला जाहैबाय। फिसालाया दा डक्टर मावो। अ दे मोजां मोजां। आलासिफोराहाय लामाफोराव जेबो उसुबिदा मोनबोआखैना? अह गैयाथ' जेबो उसुबिदाथ' मोनबोनाय जायासै। आंकोलना फिसाजोआ बहाथो दङ? दङ र' न'आवनो दङ, दा फैगोन, दसे थानानै फैगोन। ओमफ्राय सावैसे जागोनाथ' नोंनोना? औ आफा। बानायसो नोंजामादै जागोनखौ मोजाङै फसायखाबाय दा? फसायनायाथ' फसायबायमोन आमायसो। र' फिसाजोखौ लिंहरनि। गावसोर सानैजों फसायलायोबाथ' हाबाखौ बे बोसोरावनो खालामना होजायो ना मा होनो? औ जायोथ' आरो। गावसोर सानैजों फसायलायोबा बे बोसोरावनो खालामना होजायो माथो। र' आमायसो गावनाव एसे सोंना नायग्रोनि आं। गावखौ लिंहरनायनि दे, दसे थाथ' र'। निमखि आइ, ओइ निमखि आइ, ओजों फैनायसाय। नै आलासिफोर फैदों, ओरै खाथियाव फैनायसाय। फैसिगोन र', दसे नेथ'बानो जाबाय। बाबाया आंखौ मानोबा गाबज्रिदोंमोन नामा? नै आइ, मोजां सिन्था दारा खालामनानैहाय फिन्नायखौ दिनैहाय मोजाङै मोजां होबानो जाबाय। नोम्फाखौबो सान आरो नोंनि इयुननि संसार जालांनांगौनि खोथाखौबो मोजाङै सानाय। जोंहाथ' न'खराव रावबो गैया, नोंनो गिबि, नोंनो सिगां, नोंनो जोबथा, आरो नोमाबोथ' गैला। नोम्फाखौबोथ' नोंनो नायनांगौ जाबाय आइ। ओंखायनो नोङो मोजाङै साननानै खोथाखौ बुंबानो जाबाय दिनैहाय। खोनासं आइ, दिनैहाय नै बिसोर आलासिफ्रा फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय नोंखौहाय नैबे बिथाङा गावनि फिसालानि थाखाय बिहामजो फसायदोंनो नोंखौ, ओंखायनो नोंखौ नायनो फैदों आइ। नोङो मा बुंगोन आइ? बाबा, आं नोंखौ आखाइ खबजोबनानै खुलुमो। प्लिज, आं बे रादायखौ माब्लाबा मोगथाङाव जाफुंहोनो हानाय नङा। मानोना आं बे जोनोमावहाय आंनि गोसोबादिसो आं जुलि जागोन। आरो आंनि गोसोबादि जुलि जानायावहाय आं नोंखौहाय माब्लाबा नाया होननानै बुंफेरदों? आंबोथ' मालाबाबो नों माबाफोर खैफोद जायोबा नोंखौबो नायफैगोन ना बाबा? नोंहा फिसाजो सासेल' होननानै बांद्राय गोसो बोदों ना बाबा? आंथ' नोंखौ नाया होनाखैना, आंथ' नोंखौ सम सम नायफैबाय थागोन ना बाबा? खोनाबायना आमायसो, आंनि फिसाजोआ मासिबां अख्रा जालांखो? गावनि गोसोबादि मावथोंसै आमायसो। हामा आबै, बिफाखौबो नायनांगोन ना नोङो, बिफानि खोथाखौबो मानिनांगोन, बिफानि मान सनमानखौबो लाखिनानो हानांगोन। नोंथां, माथो नोंथांनि गथ'आहाय गोसो गैयानो? गोसो गैयैखौ जर जबस्ति खालामनो माथो मुलाम्फा दं नोंथां? बाबा, नोंनि मा बुंनाय जाखो बेलाय? फिसा, जर जबस्ति लानानै उनाव माबा मोनसे जायोब्ला बेनि रिस्कखौ सोर लागोन? बाबा, आंनो बेखौ नांगौ नांथारगौआनो। आं बेखौ लांथारगोनानो। आं जेबो बुंनो रोंला नोंथां। आं बे जोनोमावहाय आंनि गोसो बायदि हाबा जागोन। आं आंनि जोहोलावखौ आंनि फिथाइनि मेगनजोंनो बासिनानै लागोन। आंनो रावनिबो बासिनाय हौवा नाङा। ओइ सिख्ला, अब्ला नों आंखौ बासिबाय आरोना? आं नाङा नालाय नाङा बुंदों आरोलै। आंथ' नोंखौ बासियाखैना, बासिबावनानै माथो जानोखाय? बासिनो माने नों आंखौ बासिखाबायानो रा। आंखौ लासिंसिं खालामदोंना नोङो? नोंखौबो नायथारगोनलै आं सिख्ला सानसे। नोंलाय मा खालामनो हानोसै आंखौलाय? थाख्लुख्लुलाय। आंनो नों बायदि थाख्लुख्लु हौवाखौ नाङा, बोराय रायरायबावसो बेनि सायाव। नेमखि, नोंना बांद्रायबाय। आं नाङा नालाय नाङा बुंदों आरोलै। एबारनिफ्राय आंनिफ्राय पारमिसन मोनाबा बेबायदि खामानि दामावखासै नों बाबा। एथ' गरमनानै सिख्ला, नायथारला नोंखौ। जेबो नङा दे बेटा। बिदिब्ला नोंथां, जाखायासैब्ला थांलायदिनि नामा? गोबाव खालामनानै माथो लाबबाव। ओंखाम जालांनो हागौमोन नामा नोंथां? ओंखाम जानानै थांदो। नांलायला दे नोंथां। दे बिदिब्लालाय, गाव गोसो गैथारिखौलाय माथो जबरदस्ति खालामबावनो। थौ बिदिब्लालाय थांलायदिनि, दरसेयाव नायलायदिनि। बिदिलाय जाखायो नायलायनायावलाय, फसायलायियालाय। थौदो थांलायदिनि। बानायसो, थाथ'दो बिदिब्ला, जों थांलायदिनि। दे आमायसो, नोंथां गाज्रि दामोनसै। आंनि फिसाजोनि जानानै आङो नोंथांनाव निमाहा बियो। जेबो नङा दे, जेबो नङा नोंथां, जेबो नङा। बिदिलाय जाखायोआनो। बिदिब्ला थाथ'दो नोंथां, जों सिखारदिनि। दे अब्ला दे। बे गथ' सासे आंखौ खालि लासिंसिंल' खालामो। हे गसाइ, मा जाबावगोन बे जिउ मोनसेया? फिसानि थाखायनो टेनसन आंहा। ओइ आदै। ओइ सिथोबा, मा घन्टा जाफैलायखो नोंहालाय बेहायलाय? नोङो मा सानमारदोंलै हो? आंलाय मा सानदोंखाय, आं जेबो सानाखैनो। मालाय उन्दुनायफ्राव डिस्टार्ब। नोंना उन्दुनाया बाहेरायावसो उन्दुयो आरो सिङाव उन्दुनो हाया। अलसिया मानसि। कुत्ता,
मा जाफैलायखो नोंहालाय सुकिया बुकिया आंखौ डिस्टार्ब खालामफैबाय थायोलै नोङो खामानि गैया दामानि गैया खामानिखौ दोंसे मावनो रोंखाया नोङो मा जाफैलायखो नोंहालाय दे बुं गोख्रै आंहा टाइम गैया नोंजों रायलायबाय थानो बे बोराय सासेया मानसिजों लेबेल जाखोरा बेलाय हक्का दोखो बुना थांजाबासो गम मोनाखै बे आंजों ए हरिया बेद' जेबो होनथ'ला आं जेखुनु आं नोंजों बेवहाय नोंजों नांलायनानै फैयाखै आदै मिथिबाय दा मानोथो फैदों होनबालाय नोङो बारा आंनि गोसोखौ आलौ होबाय थानाङालै आदै बाराबा मोनगोनसो नों आंजों ए मा होननाय जादों नोंनिया माला आं नोंनि गोसोखौ आलौ होखो देलाय बुंलाय मा आलौ होआखै आलौ होगासिनो आंनि गोसोखौ मारियाव माथो फिसाजोखौ बै नायहोलाय बेनो नायहोलाय नायहोबाय थागोन नोंलाय आंनो दंखायो बेजों मा खि दं नोंलाय हाजार दंहोफैलै बाबु अब्लाबो नोंनो हरा आं आंनि फिसाजोखौ ए बाल नों हराखै मा जाखो बोराय नोंसाजोखौ खावनानैबो लांफैगोन आं खावनानैबाबो नायबाय थाल' नोङो फैलै फै सोरनि फिसा बे खावना लांफैग्राया दुवाजों दानख्लाब हरनां फै बिदि नङाब्रा आदै एसे बुजिदोना आंनि गोसोखौबो गोदो बिखुनजोफोरजोंलाय गोसथोलायनानै हाबा जायाखै नामा आदै नोंलाय नायनानैसो हाबा जादोंमोन नामा ओंखायनो गोसथोलायनायनि फारसे जेबो मिथिया नोङो आं बिदिखौ जेबो मिथियालै थांदो नों बेनिफ्राय उन्दै मानसिजों बारा रायलायनो बायो आं ए लेबेल ना नोङो नायगोनलै नोंखौ थां कुत्ता खोथायाथ' फंसेबो मोजां रायखाया नायगोनलै नोंखौ बोराय नोंखौ गाथौमोनलै नोंसाजोखौ मोनाबाथाय ए दमसो होनो फैलायबावदों आंखौ कुत्तायाहाय सोर बिमाया जोनोम होआ बेखौ नायगोनलै नोंखौबो नायबाय था माखौ नायो नायबाय था खम जारला है उन्दुफिनसैलां